गसाइगावनि मथामबिलाव इउपिपिएल दलनि गेदेरथार जयनिं हाबाफारि बोथोरजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव बारदोंसै बिसायख'थिनि गुदुं बारहावा लोगोसे सानफा एफा मोनसे दोलो नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव जयनिं जानाय हाबाफारिफोरा ओनसोलाव मैखोमै सोलिगासिनो दं। बेबायदिनो दिनैबो गसाइगाव मुखुमानि सिङाव थानाय मथामबिलाव इउपिपिएल दलनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दलनि गासै सा 60निबो गोबांसिन सोद्रोमाफोरा बिपिएफ दलखौ नागारनानै इउपिपिएल दलाव जयनिं जाफैयो। मख'नो गोनांदि बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, मिरु इउपिपिएल दलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, मिरु इउपिपिएल दलनि नेहाथारि सोमनाथ नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएल दलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै बरायनानै लायो। दिनैहाय जोंनि रायमाना जे प्राइमारि दङ सराइबिल बिटिसि कनस्टिटुएन्सिनि सिङाव बेवहाय जोंनि बिपिएफ हान्जानि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट नांगाल हान्जानिफ्राय जोंनि ट्रेक्टर हान्जा इउपिपिएलआवहाय गासै 66 सा मावथिफ्रा इउपिपिएलआव जइन जाफैदों। बिथांमोना दिनै जइन जाफैनानै इउपिपिएल हान्जानि जानानै समाजखौ सेवा खालामलांनो जोंनि बिटिआरआव फिन खनसेबाव इउपिपिएलनि सरकार दानो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैथि खेबनि थाखाय सरकार दानो थाखाय दिनै सतबांसा लाबाय आरो नोंथांमोना मिथिगौ दिनै रायमाना प्राइमारियाव फ्राय माने बिपिएफ हान्जानि मावथि कर्मिफोर बेबायदि गैला। सिगाङावबो जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि इउपिपिएल हान्जायाव जइन जाफैबाय। जोंनि इउपिपिएल हान्जानि निति आदर्शखौ मोजां मोननानै आरो प्रमद बर' सारनि मावनाय हाबाफारिफोरखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल हान्जायाव फैजोब्बाय। नोंथांमोना मिथिगौ थांनाय 5 बोसोराव जेखौ रावबो सिमाङावबो नुवाखैमोन जे बड'लेण्ड ओनसोलनि दुंदुं हाव हाव थासारि, जोंनावहाय बाव आर्मि केम्पनि थासारि, रिलिफ केम्पनि थासारि, जाथि जनगोष्ठीनियाव गेजेराव न' सावलायनायनि थासारि, बेफोर गासिबो थासारिफोरखौ फोजोबजोबनानै मोजां मोनसे आबहावा सोरजिनो हादों, गोजोनखौ गायसननो हादों। जोंनि फरायसुला फरायसुलि लाइमोन बिथांमोनखौहाय खामानिजों अरजाबहोनो हादों, गुन गोनां सोलोंथाइ होनो हादों आरो गुबुन हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय आरो गोजोनखौ गायसननो हादों। बेनि थाखायनो दिनै बिटिआर ओनसोलनि बा बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा इउपिपिएल हान्जानि खान्थिफोरजों सान्थौ सानस्रिफोरजोंहाय गोरोबफादों आरो मोजां मोनफ्लेथारनानै प्रमद बर' सारखौनो फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय दिनै सतबांसा लादों। बिसायख'थिया जेब्लानो फोसावगोन अब्लानो इउपिपिएल हान्जाया एबार सिंगोल हेन्डेडलि एबसुलुट मेजरिटि लानानै बिटिसिआवहाय सरकार दागोन आरो प्रमद बर' सारा फिन खनसेबाव चिफ जानो थांगासिनो दं। रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावबावनांगौ दङ। जिहेतु 5 बोसोराव जों सान्थिखौ गायसनबाय, बे सान्थिखौ अराय गोजोर खालामनो जोंनि जे लामा दालांफोर जों जे लुदों बे लामा दालांफोरखौ आरो बांसिनै जाहाथे लुबावनो हायो बेनि थाखाय खामानि दङ। लाइमोनफोरखौ जाहाथे साख्रि बाख्रि होनायजों लोगोसे गेलेनाय आयदायाव, हारिमु आयदायाव, सोलोंथाइ आयदायाव मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो जौगाहोलांनो हायो आरो बिथांमोननो जों मोजां मोनसे राहा लामा होनो हायो। जायफोर बिथांमोना सिगां जोंनि एक्सट्रिमिस्ट अर्गेनाइजेसन्सफ्राव दंमोन, थिउरिया हान्जाफ्राव दंमोन, बे थिउरिया हान्जायाव थाबोनाय जे माने सारेन्डार्ड मिलिटेन्टफोर दङ बिथांमोननो जोङो मोजां राहा लामा होनो हायो, बिथांमोननो जिउ खांनायनि जाहाथे राहा होनो हायो बिनि थाखाय खामानि मावनांगौ। आइजोफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ गोबां दङ। जों माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों आइजोनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्तिखौ जों होनो हादों। बिनि अनगायैबो जों गोबां बिथांखिफोर, अनसाय बिथांखियानो जा, गियान सोरां बिथांखियानो जा, गोबां बिथांखिफोर लानानै आइजोफोर आरो स्पेसियेलि फरायसुलिफोरखौ जोङो जौगाहोनो थाखाय हाबाफारि लाबोदों। दा बेफोर माने जागायनाय हाबाफारिफोरखौ जाहाथे मोजां मोनसे शेप होनो हायो, मोनसे मोजां कनक्लुजन हैनो हायो, बेनि थाखाय प्रमद बर' सारखौ जोङो बिटिआरआव नैथि खेबनि थाखाय जोङो चिफ दिनै लुबैदों रायजो राजाफ्रा। बिथाङानो चिफ जानो थांगासिनो दङ
आरो बिथाङा जे सोरगिदिं मोजां हाबाफारिफोर लानानै जोंनि रायजो राजाफोरखौ मोजाङै जे सेबा खालामबाय बोसोरबानि थाखाय फिन खनसेबाव बिथांनो बोसोरबा होनानै बिथांनि सेबाखौ जों आदाय खालामनो लुबैदों आरो बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय दिनै बिथाङा मोनसेल' मुं बेनो जाहैबाय प्रमद बर'। दिनै सराइबिल बियाबाव थानाय बे रायमना कमिउनिटि हलाव जोंनि इउपिपिएल दोलोनि नीति आदर्श लोगोसेयै जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' दैदेननाय बे सरकार आरो बे दोलोखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय कंग्रेसनिफ्राय आरो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय लोब लोब फैनानै जोंनाव जगदान जाफैदों आरो बिथांमोना बे बाथ्राखौनो फोरमायदों थारैनो थांनाय 19 बोसोराव जोंनि बे ओनसोलफ्राव आरो बिटिआर हालामाव खुनु मोनसे गोजोननाय थासारि गैयामोन नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआर सरकारा आरो बे इउपिपिएल दोलोआ मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों खामानि मावनानै जोंनो सान्थि गोजोननायखौ होफैबाय लोगोसेयै जोंनि गेजेराव जे बिदा फंबायनि भाब एना एनि दंलायोमोन गुबुन गुबुन जाथि गोष्ठीजों बेखौबो खौसे खालामनो हाबाय आरो लोगोसेयै जौगानायनि जे खामानिफोर बे जेरैबो बिथिङै जौगानाया जाबाय बेखौ बिथांमोना मोजां नुहुरनानै दोननो फैदों आरो बिथांमोना थांखि लादों फैबाय थानाय समाव बिथांमोना इउपिपिएल दोलोआवनो थानानै खौसेयैनो खामानि मावलांगोन आरो बे बियाबनि आरो बिटिआर हालामनि जौगानायनि थाखाय गोजोननि थाखाय भागिदारि जानानै अरायसम जोंजों थाफानानै खामानि मावनो नागिरदों दा बिथांमोननि जे साननाय हनाय बेखौहाय जोङो गासिबो नोजोर बोनानै नायनानै जों बिथांमोनखौ आजावनानै लादों आरो बिथांमोना दिनैनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोनि साफा साफा मावथि बिथांमोना जाबाय आरो बिथांमोना जोंनि दोलोनि जे नीति आदर्श बेखौ बिथांमोना नोजोर होनानै आरो गोसोआव लानानै जोंजों खामानि मावफानो हासिगोन आरो आं मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोङो बिटिआर हालामाव जोङो थांनाय बाराव जेरैबायदि जोङो मासि लानो हादोंमोन बेनिफ्राय बांसिन मासि लानानै जों हारसिङैनो सरकार दानो हानायनि केपासिटिखौ जों खालामनानै लानो हासिगोन आरो लोगोसे फिन आरोबाव प्रमद बर'आनो जोंनि बिटिआरनि चिफ जानानै बिथाङानो दैदेनबावगोन। जोङो जोंनि जिल्लायाव जिहेतुके जोङो मोनसे गोख्रों मोनसे इउपिपिएल दोलो हिसाबै खामानि मावनो जों थांखि लादों बेनिखायनो जोंनि थांखिया जाबाय जिहेतुके क'क्राझाराव 12टा मासि दङ बे 12टा मासिनि गेजेराव 8निफ्राय 9टा मासिखौ जोङो एबार मोननांगौनि सार्टआव खामानि मावनो नागिरदों बेनिखायनो बे जिल्लाखौ जोङो मोनसे क'क्राझार जिल्लानि मिसन हिसाबै जोंनि इउपिपिएल दोलोआ थांखि लादों जेरैबायदि गुबुन गुबुन जिल्लाफ्राबो जोंनि दोलोआ बे थांखिखौ लादों जोंबो जोंनि दोलोआ बे क'क्राझारखौ बेबायदि मिसन लानानै साबसिनथारै जाहाथे रिजाल्ट एबा फिथाइखौ मोननो हायो बेनि थाखाय खामानि मावनो बे थांखिखौ लानाय जादों।